Good evening. बर्तमानाव आङो मोनसे गोनां खोथाखौ लानानै नोंथांमोननि सेराव फिन फैफिनबाय। बे जाबाय लाम्पि स्किन डिजिज। अर्थात लाम्पि स्किन डिजिज बे जाबाय मोसौनियाव जानाय मोनसे बेराम। सोरगिदिं जोंनि बड'लेण्ड हालामाव दाब दाब डिस्ट्रिक्टआव बे लाम्पि स्किन डिजिजआ जादों। अर्थात थांनाय बोसोराव बे मोसौनियाव जिथु स्किनाव जानाय बेराम जायखौ लाम्पि स्किन होननानै बुङो, बियो जोंनि आसामनि बाहेरावहाय गोबां माने आउट अफ कन्ट्रल गिलु बालु मोनसे बेरामाव लाख लाख मोसौफ्रा थैदों आरो बे बेरामा फिन जोंनि आसामावहाय फिन नैथि खेब जानो हमबावदों आरो इसे हुंखियाव नङा, गोबां हुंखियाव। थ' बे लाम्पि स्किन बेरामनि लैखोनखौ आं नोंथांमोनखौ फोरमायनो जाहाथे नोंथाङा एसे सांग्रां जानो हायो। 1 नम्बर लैखोन, देहायाव फिसा फिसा सिथर साग्लोबजोबो। अर्थात फिसा होननानै बुङोबा आं नोंथांनो ओरै बुंगोन, मोनसे मार्बल दरसिनि समान आरो बेनि एसे गिदिरबो जाबावो। थ' देहानि सोरगिदिं बे सिथरा साग्लोबजोबो आरो गोबां सायो बे सिथरा। मोसौआ हाई टेम्पारेचाराव लोमजायो, लास्टावहाय सिथरा मोननानै माने देहायाव गाराय जायो। स' बे मोनसे गिलु बालु खास्रि बिस्रि मुगैथाव बेराम जाय हाल एवनाय समावहाय बे बेरामा जादों। स' बिब्दि जायोब्ला फाहामनो हायि नङा, बर्तमान फाहामनो हायो, एसेबां गिदिर खोथा नङा। नाथाय जेब्ला जाजेनदोंमोन लाख लाख मोसौफ्रा थैदों आरो थांनाय बोसोरावबो गोबां थैदों आरो देग्लायबो थैदों। स' नोंथाङा सांग्रां जा। दायो नोंथांमोननो आं लैखोनखौ खोन्थाबाय। दा नोंथांमोनखौ बे बेरामखौ फाहामनायनि राहाखौ आं बुंगोन। नाथाय बे बेरामखौ फाहामनायनि सिगाङावनो आं मोनसे गोनां खोथाखौ बुंगोन, जाहाथे बे बेरामा नोंथांनि जायगायावहाय जाया, नोंथांनि बेरामावहाय जाहाथे जाखानाङाथों, अब्ला बेनि थाखाय नोंथाङा मा खामानि मावनांगोन? गामिनि गासै मोसौफोरखौ भेक्सिन होग्रोना लानांगोन। भेक्सिन होग्रोना लानांगोन। अर्थात लाम्पि स्किन बेरामा जुदि नोंथांनि गामियाव जादोंबा बेवहाय आरो भेक्सिन होनो हानाय नङा। भेक्सिनखौ नर्मेल मोजां मोसौनोसो भेक्सिनखौ होनाय जायो, बेमारि अबस्थायाव भेक्सिन होनाय जायो। स' जों बेमारानो जाखानाङाथों जोंनि गामिनि जोंनि न'नि मोसौआ, बेनि थाखायनो नोंथाङा भेक्सिन होनांगौ। आरो भेक्सिन होनो थाखाय नोंथांनि मेन खामानिया जाबाय गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों जगाजग खालाम, बा नोंथाङा गामिनि लिडारशिप बा गामियाव मोनसे एवारनेस प्रग्राम खुं, ओनसोलनि भेटेनारि डक्टरखौ लिंहरनानै गामिनि गासै मोसौफोरखौ दाबसे जायगायावनो ज' खालामनानै लाम्पि स्किननि भेक्सिनखौ होनानै ला, अब्लासो नोंथांमोननि गामिनि मोसौफ्रा रैखाथि जागोन। बे नोंथांमोननि सबसे गिदिर मावनांगौ खामानि। आरो 2 नम्बर खामानि, जुदि नोंथांनि गामियावहाय बे लाम्पि स्किन बेरामा जाखाबाय, अब्ला बेखौ फाहामगोन नोंथाङा बोरै? माखासे मानसिफ्रा इन्जेक्सन होबा थैयो, आमुक बायदि धरननि खोथा बुङो। बिदि नङा। नोंथांनि मावनांगौ खामानिखौ आं फोरमायनो। 1 नम्बर खामानि, जुदि बे बेरामा जाखाबायबा नोंथाङा मर्निं इभिनिं, अर्थात सानसेयाव खननैनिफ्राय खनथाम, फुंनि सानजौफुनि मोनाबिलिसिम नोंथाङा पटासजों मोजाङै सुना होनांगौ। पटासियाम पारमेनेट, बेयो 30 निफ्राय 40 रुपिस लायो। बेखौ फुंनि सानजौफुनि मोनानि नोंथाङा पटासजों बरिया सुना होबाय था। पटासजों सारखांनायनि उनावहाय संनायाव बाहायनाय हालदै गोथां, अर्थात हालदै गोरान, बेखौ नोंथाङा बरिया सारनानै हो। अब्लाबो नोंथांनि मोसौआ खोब थाबनो हामगोन। आरो बेवहाय नोंथाङा सानायनि थाखाय टेब्लेट जाहोनांगौ, जेरै मेन'लेक्स प्लास, आरो गाराय थाब राननो थाखाय नोंथाङा एम'क्सिसिलिनफोर बायदि मोजां एन्टिबाय'टिकखौ नोंथाङा सानथामसो होनांगौ। अब्लानो नोंथांनि गामियाव जानाय, नोंथांनि न'आव जानाय लाम्पि स्किन डिजिजखौ नोंथाङा खोब गोरलै फाहामनो हागोन। माखासे गोनांथि आरो माखासे डिटेल्सनि मिथिबावनो थाखाय नोंथाङा आंखौ फन खालामनो हागोन। सिन्था दा खालाम, जेसेबां मिथियो, जेसेबां आंहा एक्सपिरियेन्स दं, बेखौ नोंथांमोन मोजां शेयार खालामबाय। खालि बावनो नाङा, नोंथाङा इमिडियेट गामिनि मोसौफोरखौ भेक्सिन हो। गोजोन्थों।